हेलौ लोगोफोर, नै नोंथांमोननो मा देखायदो आङो, जों मा जाहांदो देखायलांगासिनो। ओजा जोंहा नै दादाया माने ब्रादारा जोंनिया थाइजौ लेमु फुगासिनो, लास्ट जानोसै आरोना। थाइजौ लेमबाय दं बिथाङा, बुहुत बुरजायानो दं। हा ये क्या था, गोटा माल है थाइजौआ लेमखावबाय दं। नै बिसिखिनि हाखांबाय बिथाङा, हाबाय दं नै। बाबु गेसाव गोजा आरोना, माने हाख्ल' हुख्ल' माबादो गेसाव अयथासार। नै बिनिनोमोन बिफाङा, बुहुत फुराना, बहुत गिदिर आरो लास्ट जानोसै गैलानो, बेनिखायनो जास्रानोसै आरोना। बोथोरा नेबाय थाला, लकेल थाइजौ मोनजानाया माने माबा जासिगोन, मुस्किल जासिगोन। सालानिखौथ' मोनजायो बायगोन नङा होमबा, फैसाल' नांगौ। पैसा चाहिए, पैसा पैसा चाहिए, पैसा।